रादाबनिसिम आरो बड'सा रादाबनिसिम बरायनाय थाबाय। दिनै दुलाराय आइजो अनसाय आफाद एबा बिश्वनाथ जिल्ला आइजो अनसाय आफादा दाखालि थांनाय दावराव दावसिखौ लानानैनो जोङो दिनै प्रेस मिट खालामनाय जादों। दा बे दावराव दावसियाव जों नुहुरदों जोंनि सासे गिदिर दैदेनगिरि सानसुमा दा बिथाङा बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव हाइकर्टआव केस होदों। बे केस होनायनि उनाव गोबां दावराव दावसि जादों आरो बे दावराव दावसिखौ जोंनि माखासे आइजोफोरा मोजां मोनाखै आरो बिथांनि मुसुखा बानायनानै सावदों आरो बिथांनि थाफाजाबनाय माखासे बर'नि गिदिर दैदेनगिरिफोरखौबो सावफाजाबनाय जादों। दा बेखौ जोङो गोबां दुखु मोननाय फोरमायहरदों आरो लोगोसे जोंनि नुनायाव बिथांनि अनगायैबो जायफोर सागानगिरिफोर जायफोर बिटिआर दैदेनगिरिफोर बिथांमोननि मुसुखाखौबो सावनाय जादों। दा बे मोननैबो ग्रुपनि गावजों गाव सावलायनाय एबा दैदेनगिरिफोरखौ अपमान खालामलायनाय बे जाथाया जोंनि गोरबोआव थारैनो जोबोद दुखु मोनहोदों आरो बे दुखु मोननायनि थाखायनो दिनै जोङो माखासे बाथ्रा बुंनो होननानै दिनैनि जोङो ओंखारनाय जादों। दा गिबियावनो जों बेखौनो बुंनो सानदों सानसुमा दाया सोरमोन। मोनसे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों बिथाङा थाफानानै जेब्ला 1986आव बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आबसुनि प्रेसिडेन्ट जायो अब्ला बिथाङा सानसुमा दायाबो बिथांजोंनो दंफायोमोन। बिनिफ्राय बिथांमोना 1987निफ्राय आलादा बड'लेण्ड नागिरनानै बिग्रायखांनायाव रायजो राजाफोरखौ फोजाखांदोंमोन आरो बिग्रायखांदोंमोन। थारैनो बे बिग्रायनाया गोबाव सम जादोंमोन आरो बे बिग्रायनायखौ गोबाव सम दैदेनबोदोंमोन। दा बाथ्राया बुंनो गोनाङा बेसो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जोबोद गनायदोंमोन आरो बिथांमोना थारैनो सासे गिदिर लिडार होननानै जोंबो गनायनानै लादोंमोन। दा जाय लिडार्सआ एमपि सिटखौ लानानै दिल्लीनि पार्लियामेन्टआव गोबाव सम मावबोदोंमोन बर'नि थाखाय गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन बे कन्ट्रिबिउसनखौ दिनै सानसेयावनो सेवहांगार खालामबाय एबा खालामनांबाय एबा खालामजाबाय। बे बाथ्राया जोंखौ दिनै जोबोद आघात होदों। जों गोजोननाय मोनाखै बिमा माहारि हिसाबै। आरो लोगोसे दिनै आरो जोंनि मैया दाखालि जों बेजों सासे जोंहा मोजां गिदिर दैदेनगिरि दंबावो जायखौ जोङो सेकेन्ड इसोर होननानै जोङो सिबिबाय थादों बाथौआरि हिसाबै डक्टर मंगलसिं हाजोआरि। बिनि मुसुखाखौ सावनानै जोबनायखौ जोंनि गोरबोआ सहायनो हायाखै आरो जोङो जाय दैदेनगिरिया दिनै बर'नि मोनसे बाथौ धोरोम बिश्वआव बर'आ बाथौखा होननानै फोरमान खालामनो हाबाय एवार्ड मोनबाय बेबायदि दैदेनगिरिया दिनै सेन्देल फैथानि मालाजों सावगारियाव बयनिबो नोजोराव गाफ्लेजानांगौ बियो जोबोद दुखुनांथाव। आरो दैदेनगिरि हिसाबै बिथांखौबो जों खावलायनो नागिरदों बिथाङा जुदि बबेबा आगानसे मानसिया भुलखौ मावखायो बे भुलखौ साननानै जुदि गावखौनो धोरोमनि मानसि होननानै सिकार जानानै आं दिनैनिफ्राय बेखौ मावला बा बे आंनि गोरोन्थि जादों एब्ला बेखौ मावोबा जोंनि बर'आनो माबा मोनसे खहा जागोन बेखौ सानखांनानै बिथाङाबो बेखौ फावसयफिनोबा एबा गोरोन्थिखौ स्वीकार खालामनानै गुबैयै जोंनि न'खराव थाफिनोबा जों बेखौबो गोजोनगौमोन। दा बिथांखौबो जों बेखायनो खावलायदों जे नोंथांनि मावनायफ्रा बबेबाफोर गोरोन्थि जादों नामा बेखौ नोंथाङा बिजिरफिननानै आगानसे उन जानानैबाबो सैथोखौ धोरोमा जेब्ला सैथोखौ नागिरो सैथोखौनो नोंथांखौ दिहुननो थाखाय धोरोमनि मानसि हिसाबै खावलायदों। मानोना सम आरो खालामा समा सैथोखौ दिहुनखागोन आरो जारिमिनाबो सैथोखौनो लिरखागोन। आरो जाय लिरगोना दिनै बर'नि सिमाखौ बर'नि खाफालनि नख्रांखौ इयुन जोलैनि थाखाय लिरगोन बेखौ रावबो जाहाथे भुल खालामा बेनि थाखाय बयबो दैदेनगिरिसिम जोंनि खावलायनाय बयबो गावबागावनि सान्थौ आरो मावनायखौ एसे बिसार खालामनानै नायो नामा बेनि थाखाय जोङो खावलायहरदों। दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम मोनसे जोङो मेसेज हरनो नागिरदों नोंथांमोननि गेजेरजों दिनै जाय बिटिआर सुक्तिनि थाखाय जाय सागानगिरिफोरा सागान होननानै नैबे बिटिआर सुक्तिखौ लाबोदोंमोन बै सागानगिरिफ्राबो साफा साफा बर'नि गोबां गुबुन गुबुन आफादनि गिदिर गिदिर दैदेनगिरि।
दिनैनि जोंनाय अरा बिथांमोननिसिमबो नांहैदों आरो बिथांमोननि मान सन्मानखौबो जादों। बे बिथांमोनखौबो खावलायनो गोनां जोंहा दङ। मानो होननानै बुङोबा जारिमिना रावखौबो रैखा खालामा। बिथांमोनखौबो जों दिनै बुंनो गोनां जागोन। बिथांमोनाबो दिनै जागोन गाबोन जागोन बे बाथ्राखौ बुङाबासिनो बोरै हायो थाबैनो सुक्तिखौ मावफुंनानै बर' रायजो राजाफोरनि मोखांखौ जाहाथे सुखुनि मोनसे फोथाराव लाबोनो हायो, बिनि थाखाय बिथांमोनखौबो खावलायनाय जाबाय। दिनै जुदि बे सुक्तिखौ जागोन होननानै बिथांमोना जुदि मावनो हायाबा बेबो समा बिथांमोनखौबो खेमा होनाय नङा आरो बिथांमोननि लाइफ हिस्टरियावबो बिथांमोनखौबो जोलैनि माखासे मावफुंनो हायै सुबुं होननानै बुंनानै लानो गोनां एबा बुंहरनो गोनां जागोन। दा बिथांमोनखौबो ओंखायनो अति शीघ्रे नैबे गामि सोसननाय आरो दानख'नायनि हाबाखौ मावफुंनानै आरो माखासे बिटिआरनि सुक्ति बायदि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौबो खावलायबाय। दा मोनसे खोथाखौ जोबनायाव जों आइजो अनसाय आफादनिफ्राय सनितपुर आइजो अनसाय आफादनिफ्राय बुंहरनो सानो गले गले बिटिआरनि सिङाव थानाय माखासे दैदेनगिरिफोरा ना राजनिति स्वार्थ, ना समाजनिथिनि स्वार्थ, ना गाव गावनि मोनसे सिमां गोसोनि सान्थौ बे सिमांखौ लानानै बलखौ गेलेदों। बे बलनि गेलेनायाव सनितपुर आरो बिश्वनाथआ बल बायदि ओरैबो दुखु गोनां जादों। जोंहा गोबां मार्टियार्स दं, जोंहा गोबां रेप जानाय केस दङ, जोंहा गोबां न' सावजानाय दङ। जोङो आन्दलन खालामै मेंबाय, गोबां रायजो राजाफ्रा थाखा हरै मेंबाय आन्दलन खालामनानै गारि गाखोनानै। गोबां जोंनि बर'नि बिग्रायारिफ्रा जोंनि न'खरफोराव थानानै गोबां हादाननि गामि सिलिंखार जाबाय, जायखौ जोङो सम्पति मोन्थायखौ खोमानानै लानांबाय। बैफोरखौ साननानै सानै हयै दैदेनगिरिफ्रा हाबा मावनाया मोजां। माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा सनानि गामलायाव जोनोम मोननानै सनानि सामसखौ गावनि खुगायाव अरनानै उलर फालर जोंखौ ओरै जोलाय जोंनि खाफालनि रेखाखौ जानो नागिरोबा जारिमिना नोंथांमोनखौबो मालाबाबो खेमा होनाय नङा। मानोना जिउआ मोनसे खारथाय, थैनाया जोंनि जिरायथ'नाय। जिउनि गुबुन बिमुङा जादों जों माबा मोनसे बे समाजनि थाखाय मावलांनो हागोन नामा, जों बेखौसो नाजानांगौमोन। आरो बेखौ साफ्रोमबो बर'नि थैजों दुगैनानै ब्लाड सिड जानानै दैदेनगिरि जाहैनाय सनानि सामसआव अरदोंबाबो बर' जाथिनि थाखाय जिहेतु थैनायाव रावबो लांफाया, थांनानै थानायाव बिथांमोननि जारिमिना सनानि हांखोजों लिरसांमोनखौ खावलायना हरनाय जाबाय। गोजोन सानसुमादाया गोदोनिफ्रायनो बर'नि मोजां मावबोदों, जों दिनैबो मोजां मावदों नामा बेखौ सानगासिनो दं। नाथाय मोनसे खोथाखौ जों नोजोर बोनानै नुदों, जोंनि गोसोआव बिबेसना खालामदों, जों बिजिरनानै नायदों। बिटिआर एकर्डनि 3.1 बेहाय माखासे गामि दानख'जानाय आरो गामि सोसनजानाय मोनसे अक्सन दङ। बे अक्सनखौ बिथाङा नेग्लेक्ट खालामदों होननानै जोंनि खोमायाव फैबाय थादों। जुदि सासे दैदेनगिरि जानानै बिथाङा बेखिनिखौ मावदोंबा बिथांनि भुल जागोन होननानै बिथांखौ जोङो दिनै बुंहरनाय जादों। मानोना बिटिआर एकर्डआव जों मोनथिनाय बायदिब्ला माखासे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयै जायफोरा गुबुनारि बिथांमोनाल' थांगोन होननानै जोंनि खोमायाव फैबाय थादों। आरो जायफोरा थाबोनाय बर' गामि, बे बर' गामिखौ जोंनि बिटिआरआव सोसननाय जागोन होननानै जोंनि खोमायाव खोनाफैबाय थादों। थारैनो बे जाथाया जुदि सोराङाव फैयोबा अब्ला बिथांनि सान्थौआ जे भुल बेखौ रायजो राजाया बुंगोन नामा जोंनाव सोंथि फैदों। मानो होननानै बुंदोंबा दिनै जोङो मोनसे खोथाखौ जारिमिनखौ नाहर, गोबाव सम जोङो दिल्लीनि पार्लियामेन्टखौ दखल खालामनो हाबाय, बर'नि थाखाय बाथ्रा बुंनो हाबाय, एसेबाबो जों बर'खौ सिनायथि होनो हाबाय आरो माखासे फान्डबाबो बर'नि मावनो हाबाय। बे फान्डखौ जों दिनै खोमानानै लानांदों। गुबुनारिफ्रा जोंखौ राजनिति खैसार खालामनानै दल संगठन दानानै जोंखौ फेजेनदों। अब्ला जोङो बिसोरखौ थांनायाव जोंहा खहा जानाय नङा नामा, बे बाथ्राखौ जों गासैबो सुबुं हिसाबै बर' सुबुं हिसाबै साननाया मोजां। आरो जाय जोंनि बिरुदि पार्टि एबा बेरेखा हान्जा, बे बेरेखा हान्जाया थांनानै जोंनि थामोनथा बर'नि माखासे दैदेनगिरिजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जुदि सनितपुर बिश्वनाथ जायखौ होनो बियो जुदि बिटिआरआव हाबफानो हायोबा जों बेखौ सानदों बबेबा समनि थाखाय मोजां हाबा मावनाय जागोन नामा। मानोना बर'नि नख्राङाव बाउन्डारिया जोबोद गोनां जादों। बे बाउन्डारिखौ बोखानानै जुदि जों हाबाफोरखौ मावलांनो हायोबा जोंनि खाफालाव सिमाया गोलाव आरो गिदिर जागोन, जों बेखौ नुहुरदों। आरो लोगोसे
पार्लियामेन्टआव जोंहा जा बिजाथि हरो बे बिजाथिया जिखि पार्टियानो जाया मानो बर'आनो मोनफिननो हागोन नामा बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै बे बेलायाव जोङो गोरोन्थि गैया होननानै जोंनि गोसोआ माने फोथायथि लाबोनाय जादों आरो दा बेखौ जोङो जुदि केस होनानै जुदि बेहाय बेले बेजे लाबोयोबा गोबां रायजो राजाफोरा दुखु मोनगोन आरो जोंबो दुखु मोननो गोनां जागोन बेखायनो बियो जुदि गोरोन्थि होननानै मोनथिसेयावबो बेखौ जुदि नाजाबावोबा जों बेखौ माने गाज्रि जारिमिनाव लिरजानाय जागोन होननानै दुखु जोंबो मोनफादों मानो होननानै बुङोबा सासे गिदिर बर'नि दैदेनगिरिया एसेबां कन्ट्रिबिउसननि उनाव जुदि जारिमिनाव गावनि गाज्रिखौ लिरजानानै जोख्रेब बुख्रेब सानो नैबे जोंनि सावलायनाय दावराव जालायनाय बे अरा गोरलै अर नङा बे अरनिफ्रायनो गोबां अर जोनोम जानो हागौ बिनिखायनो जोंनि माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा सिन्था खालामखानाया मोजां बे बर' समाजखौ आरो बेसेबां दुखु होबावनो जोंहा जारिमिन दङ थांनाय बारफोराव जोङो गावजों गाव बेसेबां गावथारलाया बेसेबां बुथारलाया सासे बिमाहा गोबां दुखु दङ मोनसे न'खरा गोबां दुखु दङ बैफोर जाथायफोरा जोंनि समाजाव आरो फैबावनांगौबा जों बेसेबां खाफाल गाज्रि आरो गुबुनजों जोङो मिनिजानाय जाहाथे बैफोर खाफाला जोंनि गेजेराव फैया बिनि थाखाय साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफ्रा बे खैफोदखौ लाबोआबालानो गाव गावनि सान्थौफोरखौ एरायनानै गोथों मोनसे सान्थौआव ज' जानो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।